गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। बलिउडनि फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाज्लाया ड्राग्सखौ बबेयाव दोनखुमादोंमोन? टिकेटनि बेसेना बेसेबांमोन? सोमोनांथावना फोरमाना सोराङाव फैदों। ड्राग्सनि गसराव हमजादोंमोन बलिउडनि फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाज्ला आरियाना। एनसिबिआ फोरमायनाय बायदिब्ला जाहाजाव ड्राग्स पार्टी खालामनायजों लोगोसे गोबां जायगायाव दोनखुमानाय ड्राग्सखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बे पार्टीया ड्राग्सखौ मेगननि लेन्स बक्स, आइजोफोरा बाहायग्रा सेनिटारि पेड, मुलि बाकस बायदियाव दोनखुमाना दोनदोंमोन। आरियाननिफ्राय एनसिबिआ ड्राग्सखौ हमो। शाहरुख खाननि फिसाज्ला आरियाना ससमानि बाकसआव लाखुमानानै फैदोंमोन। मख'नो गोनांदि एनसिबिआ आरियान खानमोनखौ अक्ट'बरनि 7 खालारसिम कास्टडियाव लाखिनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों। एनसिबिनि बायदिब्ला बे जाथायनि गोबां फोरमाना सोराङाव फैनायनि जाथावना दं। नायबिजिरनाय समाव आरियाननि मबाइल फनखौ लानाय जायो आरो आरियाननि वाट्सएपआव गोबां फोरमान सोराङाव फैयो। वाट्सएपनि गेजेरजों आरियाना ड्राग्स फालांगिरिजों बाथ्रा सावरायनानै ड्राग्स नागिरनायनि फोरमान मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे पार्टीयाव आरियानखौ लिंहरनाय जादोंमोन। बे पार्टीनि टिकेटआ 80,000 रांमोन। गोबाङानो लाख राङाव टिकेटखौ बायनायनि फोरमानबो एनसिबिआ मोनदों होनना मोनथिनो मोन्दों। अंगनाबादि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरनि थाखाय मोजां रादाब। हादरनि लाख लाख अंगनाबादि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। मिरु सोरखारा दा मावथिफोरनो गाहाय मन्त्रि गोरिब अनसाय बिथांखिनि आवथायाव 50 लाख रांनि इन्सुरेन्स होनाय जागोन। मिरु सोरखारनि आइजो आरो गथ'सा जौगाथाय मन्थ्रिनि मोनसे सुलुंनि जोहै निउज एजेन्सि एएनआइनि मोनसे खौराङाव फोरमायदों। निउज एजेन्सिनि बायदिब्ला हादरनि 13 लाखनि बांसिन अंगनाबादि मावथि आरो 11 लाखनि बांसिन हेफाजाबगिरिफोरा 50 लाख रांनि इन्सुरेन्सनि सुबिदाखौ मोनगोन। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा गाहाय मन्त्रि गोरिब अनसाय बिथांखिनि आवथायाव हादरनि गोरिब सुबुंफोरनि सुबिदा आरो अनसायनि थाखाय गोबां बिथांखि लाखादों, जायनि जोहै बिसोरनि आदारफोरखौ लानानै गोबां सुबिदा होबोनाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव सानथिं बाथिंनो सिखावआ गुलि गावग्लुंनानै लुथिना लाना थांदों धोन सम्पति आरो सना रुफा। गुवाहाटी नोगोरमायाव मैया साननि समावनो सोमोनांथावना जाथाय जादों। साद' सिखावफोरनि दोलोआ साननि समावनो मैया गुवाहाटी नोगोरमानि धीरेनपारानि साखाथियाव थानाय बेटेलेन गेट ओनसोलाव गुलि गावनानै सासे सुबुंखौ जोखोम खालामना लुथिना लाना थांदों। मख'नो गोनांदि साद' सिखावफोरा मंगलबारनि साननि समावनो न'खराव हाबनानै धोन सम्पति, सना रुफा लुथिनानै लानानै थाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला साद' सिखावफोरनि दोलोआ न'खराव हाबनानै न'खरनि सुबुंफोरखौ आखाइ आथिं खाख्रबनानै, मेगन गन्थं खाथेनानै, गावसोरबो मोखां खाथेनानै लुथिनानै ओंखारबोनाय समावनो साखाथिनि सुबुंफोरा फैनायनि उनाव थासारिया दुंहाव जायो। बे समावनो सिखावफोरनि दोलोखौ हेंथा होनो थांनानै लिटान मुजुमदार मुंनि सुबुङा गुलि गावजानानै जोखोम जायो। लिटान मुजुमदारखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिपिएफनि दोलोआ बिजेपि दोलोजों जेबो सोमोन्दो गैया, बियो हाग्रामा महिलारिनि बानसावनाय रावसो, बुंदों लरेन्स इस्लारिया। उफ्रा बिसायख'थियाव गावखौ बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि सोरखारखौ साबायखर बावहरदों जिरन बसुमतारिया। उफ्रा बिसायख'थियाव गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि देरहासारनाया रोखा, बेयाव जेबो गोनो गोथो गैया होनना बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों जेबो सोमोन्दो गैया, बेयो हाग्रामा महिलारिनि बानसावनाय रावसो होनना बुंथिबावो एमएलए लरेन्स इस्लारिया। जाय बिजाथिया सोरखारजों दं, रायजो राजाफ्रा बे बिजाथिनोसो भट होगोन मानोना सोरखारजों थायोब्लासो जौगानायनि हाबा मावनो हायो होनना बुंबावो लरेन्स इस्लारिया। दुर्गा फुजाखौ लानानै सावस्रि मन्थ्रि केशब महन्तनि फंनैसो। फैबाय थानाय बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ लानानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशब महन्तआ गोनांथि बिबुंथि लाखिदों। बे बोसोराव दुर्गा फुजाया खुंफुंजागोन। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला फुजानि सिगाङाव गिबि कर'ना भेक्सिनखौ 100% लानांनाय जानांगोन। गासै जिल्लानि बेंगिरिया बिथोन होगोन जेब्ला गासैबो फोरबो फालिथाय फसंथानफोराव गासैबो भेक्सिन लानाय होननानै सेल्फ एटेस्ट होनाय थानांगोन। बेखौ नायनो थाखाय सोरखारनि मावफारियाफोरा नायगिदिंहैनो थांगोन। लोगोसेनो फुजा फालिथाय जायगायाव सोरबाफोर गलादारा भेक्सिन लायालासै गला होदोंब्ला थोंजों गलाखौ बोखारनाय जागोन होननाबो थि खालामना होनाय जादों, जायनि थाखाय भेक्सिन लानाया गोनांथिथार। फुजा गेजेराव खुंफुंगोन बै ओनसोलखौ फुजा आफादा बिबान लानानै गासैखौबो भेक्सिन लाहोनांगोन।
बिनि थाखाय सोरखारनि सुबुङानो थाफागोन। दा आसामाव फोरबो फालिनाय जागायबाय आरो बे जागायनाया बैसागुसिम 6 दान मोनसेनि उनाव मोनसे सोलिगोन। बे बाथ्राखौ सावस्रि मन्त्रि केशब महन्तआ नलबारियाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।